आसाम बिधान सभानि जि बाजेट सेसन 2026 आरो 27नि, बे बाजेटनि सायाव जे फाइनान्स मिनिस्टारा बाजेट दाखिल खालामबाय, इउनाइटेड पिपोल पार्टी लिबारेलनि जानानै उदालगुरिनि बे अफिसनिफ्राय बे बाजेटनि सायाव माखासे बाथ्रा बुंनो थाखाय जोङो बे खौरांगिरि मेलखौ हांख्रायदों। गिबियावनो जों नुदों जे 2,85,000 सामथिं मैयानि बाजेटआव फाइनान्स मिनिस्टार बिथाङा बेखौ ले खालामदों आरो बेयाव रायजो राजानि वेलफेयारनि थाखाय जिखिनि स्किम बा जिखिनि आसनि बेयाव फोसावदों, बेखौ नुनायाव गोजोनथावना। खिन्थु माब्लासिम मावहैगोन बा बिनि टाइम लाइना मा? 2026 आरो 27 होदोंब्लाबो बेखौ जोङो बेखौसो बुजिदों जे 2031 सनसिम जे 5 बोसोरनि मोनसे भिजन डकुमेन्ट बायदिसो जों नुदों। खारन बेयाव स्पेसिफिक टाइम जेबो मेनसन खालायाखै जे माब्लासिम बेखौ मावफुंहैगोन। आरो बिनि थाखायनो बेयाव रायजो राजानि जिखिनि एसपिरेसन आरो एक्सपेक्टेसन दङमोन, माब्ला फुलफिल जाहैगोन, बेयाव खुनु थिरां लिरनानै बा बुंनानै होनाय जायाखै। बे बाजेटआव जों नुबाय जे बिटिसिनि थाखाय मोनबा जिल्ला आरो गोदानै हाबनाय सनितपुर आरो बिश्वनाथ इनक्लुडिं 401 कौटि थाखा बेयाव एसअपिडि, स्टेट अन प्रायरिटि डेभेलपमेन्ट जेनेरेलनि हेडआव बेयाव होनाय जादों। आरो वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि गेजेरजों टटेल एसअपिडि आरो सेलारि हेड 4028 कौटि थाखा बेयाव लिरनानै होनायखौ जों नुदों। दा बेयाव जों जुदि नायोब्ला थांनाय समनि जि थांनाय बोसोर 2025 आरो 26नि जि बाजेटमोन, बे बाजेटआव बिटिसिनि थाखाय 450 कौटि थाखा होनाय जादोंमोन आरो पार एनाम टु इन्स्टलमेन्टआव 843 क्रर थाखा बिटिसिनो हरनाय जादों। एडिसनेलि 200 कौटि थाखा इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टआव हरनाय जादों। आरो बेखौबो जों नुदोंमोन, 2020 आरो 21 सनाव बा 21 आरो 22 सनाव जे 500 कौटि थाखा गुडविल स्किमनि गेजेरजों र'ड इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टनि थाखाय बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि माने एक्सपेक्टेसन आरो एसपिरेसनखौ, आसा आरो आकांक्षाखौ बुजिनानै आसाम सरकारा हरदोंमोन। 2024 आरो 25आव एडिसनेलि आरोबाव 500 कौटि गुडविल स्किमनि थाखा हरनायखौ जों नुनो मोन्दोंमोन प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनायनि समाव। नाथाय बे बाराव थांनाय बारनिख्रुइ 450 कौटिनि जायगायाव देग्लाय नैबे बाराव जिखौ 28 जन एमसिएलएनि बिपिएफनि जि सरकार, हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार, आरो जेराव 10 जन बिपिएफनि एमएलए दङ, 4 साब्रै बिजेपिनि, 14 जन एनडिएनि माने एमएलएफोर दङ, सानै मन्त्रि दङ, बेबादि थासारियाव जि मोनसे शक्तिसालि सरकार होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावखौनो बुंनानै लायो बा सरकारियाव सरकारनिफ्राय दाबि खालामनानै 1 होनानै 2 बिनानै लाबोगोन, एटगा दि दुटगा आनिम होननानै जेखौ बुङोमोन बिथाङा, 400 थाइसे माने 1 कौटि थाखाल' मोननाया बे एसे लाजिथावना। आरो बे 35 लाख बिटिसि बासि रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेसन, जि एक्सपेक्टेसन, बिनि सायाव बिथांमोना जिखिनि बिसायख'थियाव प्रतिश्रुति होदों, जिखिनि कमिटमेन्ट होदोंमोन, 2 लाख थाखा इयुथनो होगोन, बायदिसिना बेनिफिसियारि हिताधिकारि स्किम होगोन, बेखौ फुलफिल खालामनांगौआ मोगथाङाव जाफुंसारगोन होननानै जों साना। आरो बेबायदि भुवा प्रतिश्रुतिनि गेजेरजों एसेबां पावारफुल शक्तिसालि मेजरिटि सरकार, खारन इउपिपिएलनि समाव प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव माइनरिटि सरकारमोन, मिलिजुलि सरकारमोन इउपिपिएल आरो बिजेपिनि। खिन्थु दिनै 28 जन एमसिएलएनि सरकार, 10 जन एमएलए दङ, बेबायदि सरकारनि समावबो बाजेटआ खमायनानै हरजानाया थारैनो लासिंसिं। आरो बे बेलायाव बेखौबो आं बुंनो नागिरो जे थांनाय बोसोरनि बाजेटआ 2,00,063 क्ररमोन आरो देग्लाय 2,85,000 क्रर, थारमाने थांनाय बारनिख्रुइ देग्लाय बारायदोंसो। वेरेस सेन्ट्रेलनिफ्राय फैसाखौ खम मोनदों होननानै बिथांमोना बुंनानै रायजो राजाफोरखौ बुजायनो बा फुस्लिमनो थाखाय नाजादों। जेखि जाया बे बारनि बाजेटआव बिटिसिनि थाखाय गोजोनथावना नङा आरो बेखायनो इउनाइटेड पिपोल पार्टि लिबारेलनिफ्राय, जोंनि दोलोनिफ्राय जोङो खावलायो आसाम सरकारखौ जे फैबाय थानाय समाव बाजेटखौ एनहेन्स खालामनानै इयारमार्क खालामनांगौ आरो बारायनांगौ। बे खोथाखौ जोङो दिनै दाबि दैखाङो। बेजों लोगोसेनो गुबुन मोनसे आयदायाव आङो फैनो नागिरदों जे क'क्राझार इउनिभारसिटिनि थाखाय बे बारनि बाजेटआव गुबुन गुबुन गोदानै गायसनजानाय बङाइगाव इउनिभारसिटि बा नर्थ लखिमपुर इउनिभारसिटि, गुबुन गुबुन इउनिभारसिटि बायदि क'क्राझार इउनिभारसिटिनि थाखाय 100 क्रर बेयाव मेनसन खालामनाय दङ आरो बेखौ जों welcome खालामदों। गोदान इउनिभारसिटि आरो बे इउनिभारसिटिखौ थांनाय प्रमद बर'नि सरकारनि समावनो आरो जेब्ला आं दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन, जोंबो दाबिनानै आरो सरकारनिफ्राय खामानि मावनानै बेखौ गायसननो हानाय जादोंमोन। दिनै बेखौ फुल फ्लेजेड इउनिभारसिटि बा इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट खालामनांगौआ जोंनि बयनिबो दायथ'। बिनि थाखाय 100 क्रर होनायखौ नुनानै जोङो सरकारखौ धन्यबाद होदों। खिन्थु समान समान बे खोथायाबो सैथोमोन जे 2024-25आव क'क्राझाराव जेराव स्पेसियेल आसाम बिधान सभानि सेसन जायो, उदालगुरियाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गायसननायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया खोथा होदोंमोन आरो बे खोथा बायदि नैबे बाजेटआव बियो मेनसन जानांगौमोन। वेरेस जों नुबाय जे हजाय, बजालि, हाइलाकान्दि आरो गवालपारायाव गंब्रै मेडिकेल कलेज गायसनगोन होननानै बेयाव लिरनानै होदों, सरकारा कमिटमेन्ट होदों। खिन्थु उदालगुरिनि थाखाय मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गायसननायनि बेयाव जेबो मेनसन खालामनायखौ जों नुवाखै आरो जायखौ लानानै जोङो दुखु फोरमायदों। आरो बे बाथ्राखौ लानानै उदालगुरि जिल्लायाव थानाय एमएलए बिथांमोना जेबो खोथा बुङासै बा बिटिसिआव थानाय एमएलए बा मन्त्रि बिथांमोना जेबो खोथा बुङासै। खारन क'क्राझाराव मेडिकेल कलेज गायसनबाय आरो हाग्रामा महिलारि बिथांनि समाव गायसनदों, बे खोथाखौ जोङो गनायना लायो। आरो 2022-23आव तामुलपुराव मेडिकेल कलेज गायसनदों प्रमद बर'नि नेतृत्वआव आरो जों लुबैदोंमोन जे उदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गोदानै गायसननांगौ। दा बेखायनो जोंनि जिखिनि मोननो गोनां दङ, बे मोननो गोनां दाबिखौ लानानै जोङो खामानि मावलांगोन आरो दाबि होलांगोन। जोङो नुदों जे मैयानि बाजेटखौ लानानै गोबां माखासे दान्थे बिदान्थे एमएलए बिथांमोना बुंदों, हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों आरो बाजेट खम मोननायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा मैया बुंदों जे डेभेलपमेन्टनि खामानिया थाबथानाय नङा, डेभेलपमेन्टनि खामानिया कन्टिनिउ जागोन आरो ग'हेडआव बाखि माने खामानि मावग्रा कन्ट्रेक्टर बा थिकादार नागिरनानैबाबो खामानिखौ मावहोगोन होननानै बिथाङा बुंदों। बे बिथांनि गोजाम पलिसि आरो जाय पलिसिनि थाखाय 2020 सनाव जेब्ला बिथाङा पावारनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादोंमोन, फ्राय 2300, 2300 कौटि थाखा लाइबिलिटि, धार बा रिन खालामनानै बिथाङा गालांदोंमोन। ग'हेडआव एडिसनेल बाजेट बा फैसा गैयाबासिनो बिथाङा माने स्किम होनानै थिकादार बिथांमोनखौ गाब्र' होनाय बा खामानि मावहोनानै बिल होनो हायै बे थासारिखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। आरो उननि समाव प्रमद बर' बिथांनि सरकारा बे धार बा रिनखौ मारिनो गोनां जादोंमोन। आरो एबाराव जों बेखौबो नुफिनबाय जे जों खोनादों, जों मिथिदों जे अलरेडि नैबे 10 मा थांबाय, गोदान खामानि जेबो मावनो हायाखै आरो 280 कौटि थाखा प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनाय समाव थाबोनाय बे फैसाखौ लानानैसो बिथांमोना खामानि मावबाय थादों आरो गोदानै जेबो थाइसेबो माने फैसा मोनाखै। दा 401 कौटि थाखा जि गोदानै हरबाय, बे बिटिसिनि थाखाय साफिसियेन्ट नङा। हयरेस बिथांनि सरकारा, हाग्रामा महिलारि बिथांनि जि सरकार दा 10 मास सोलिबाय थादों, जोंनि खोनानायाव, मोनसे माने रिलायेबोल सर्सनिफ्राय जों मिथिनायाव 3000 कौटि थाखानि अलरेडि माने प्लेनिं एस्टिमेट बा स्किम एप्रुभ खालामबाय आरो बे अभार एस्टिमेट बा अभार माने द्राफ्ट अफ एस्टिमेट खालामनायनि थाखाय बिथांमोना दिनै टेन्डार बन्द' खालामनानै होनाय, प्लेनिं एस्टिमेटखौ बन्द' खालामनानै होनाय, बे थासारिखौबो जोङो माने बिथांमोननि नटिस बा सरकारि बिल दलिलनि गेजेरजों नुनो मोनदों। आरो बे बेलायाव। 401 कौटि थाखा फैदों। हयरेस एप्रुभेलखौ होदों 3000 कौटि थाखानि। आरो थांनाय समाव बयबो मिथिगौ जे 2300 कौटि थाखा लाइबिलिटि धार खालामनानै गालांदोंमोन। आरो बे बेलायाव आंनि सोंथिया बेसो जे मेक बिटिसि ग्रेट एगेन जि खोथाखौ बुंदोंमोन, बे बेलायाव मेक बिटिसि पर एगेन बा मेक बिटिसि लाइबिलिटि एगेन खालामनायनिसो मोनसे माने दा प्रसेस सोलिबाय थानायखौ जों नुदों। आरो कन्ट्रेक्टर थिकादारफ्रा रावबो धाराव, रावबो बाखियाव खामानि मावनो फैगोन आं बेखौ नुवा। खारन थांनाय समनि खामानि मावग्राफ्रानो माखासे जायफोरा क्लस रिलेटिभ्स, बिथांमोननि बादै गोबाङानो बिलफोरखौ बिथांमोना मोननो हायाखै। दा बेखायनो बेबायदि थासारियाव जोङो साननो गोनां जे बे जि बिटिसिनि जिखिनि खामानि दा सोलिबाय थादों, बेयो थारैनो बिसायख'थियाव जिखिनि कमिटमेन्ट, प्रतिश्रुति होदोंमोन, बेखौ फुलफिल खालामनायाव बिथांमोना फेलार जादों। आरो रायजो राजाया जि मोनसे आसा आरो मिजिं लानानै बिथांमोननो मेन्डेट होदोंमोन, मेजरिटि होदोंमोन, बे मेन्डेटनि बिनिमयाव रायजो राजानि जि डेभेलपमेन्ट बा वेलफेयार स्किमनि जे खामानि जानांगौ, बेखौ जाहैगोनखौ जोङो नुवा। फैबाय थानाय समासो बेखौ स्पस्थ'यै मिथिहोगोन। आरो बिनि थाखाय जोंनि पार्टिनिफ्राय जेब्लाबो जों रायजो राजानि जानानै जों खोथा बुंलांगोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बिधान सभानि मजियाव उदालगुरिनि एमएलए रिहन दैमारि बिथाङा मोनसे कुइसन रेज खालामनायखौ जोङो नुदों जे बिथाङा बुंदों जे सुनितपुर आरो बिश्वनाथनि साथिखान गामि आरो माखासे गामि सोदेरनाय बे ओनसोलाव थांनाय सरकारनि समाव डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै, बाजेट मोननानैबो मावाखै होननानै बिथाङा सोंथि सोंदों। बे बेलायाव आङो स्पस्त बुंनो नागिरो जे थांनाय सरकारनि समाव 10-15 कौटि थाखा 60था गामिनि थाखाय लामा, दालां, स्कुल, कलेज, बेयाव डिपार्टमेन्ट जिखिनि 40था 39 डिपार्टमेन्टनि माखासे अफिस बानायनो थाखाय प्लेनिं एस्टिमेट स्किम एनाउन्समेन्ट होनानै माइल माने फाउन्डेसन ले खालामनाय जादोंमोन। आरो बेखौ अलरेडि टेन्डार प्रसेसबो जाबाय। नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा फैनायनि उनाव बे गासैबो टेन्डार प्रसेस, गासैबो स्किम एप्रुभ जाखानायखौनो, टेन्डार जाखानायखौनो गासैबो केन्सेल खालामनानै होदों। दा दायनिगिरिया सोर? जायफोरा दिनै कुइसन रेज खालामदों, बिथांमोनानो अलरेडि एप्रुभ खालामनाय स्किम बा एस्टिमेटखौ केन्सेल खालामदों आरो जौगानायखौ बिथांमोना बन्द' खालामदों। दा बेखायनो साननो गोनां बाथ्राया बे, जायफोरा दिनै कुइसन खालामदों, बिथांमोनानो बै ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ बन्द' खालामनायनि खामानिखौसो मावदोंमोन। आरो बे बेलायाव आङो आसाम सरकारखौ स्पेसियेल बिनि सायाव इनिसियेटिभ लानो थाखाय आं खावलायदों। बेखिनि खोथाखौनो आङो दिनै खौरांगिरिनि मेलजों फोरमायबाय।